tadi. Serkesi kan ya. Kini guys lah. Lagi kore. Kunte sudah. Sugla itu minta aku ya. Mana nengna mana gese-gese mama cinta dong nama. Bika gezerom. Juga. Fungbai. Oh fungbai. Fungbai. Udah keep sinai pra video nih. Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना थाबाय जोंनाव आलासि सफैबावदों देखायगोन आं नोंसोरनो गाइस मा होनो इ फिल्माव माने साखन्द्रि होनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना दा नुगोन साखन्द्रि होनो ओमफ्राय असलि नामखौ मिथिया मा होनोलाय आब' गिताश्रीनि बिमा आब' गिताश्रीबो फैदों आरोना ओमफ्राय बियो सिमेन्ट सापरियाव दङ ओमफ्राय नोंसोर नायलांबाय थादो गाइस आं देखायनोसै आलासिखौ गाइस माने आङो हेल' गाइस होनना खारदोंमोन आरोना ओमफ्राय बे शुटिं बानायनाय जायगायाव दंफै जों गामिनि न'खरसेनाव माने शुटिं बानायनो फैदों आरोना हेल' गाइस होनना खारलांदोंमोन आं आदा सिमांमोननिथिं होननानै दोर खालामबाय नालाय मा जाखो होननानै माने एखेबारे खारनानैनो माने खुन्थायाव सौदुलायदों सौदुखेना लायदों माने हारसिंनो बिराद मिनिदों इखौनो गोलोमफ्रुलायबाय मादैया नै फिल्मावथ' नुखायो मुंदांखा फावगिरि बर' सावथुननि मुंदांखा नैबे मादैयानो आरोना सबबो बयबो मिथियो आरो मिथिनायाव साखन्द्रि होननानै ओमफ्राय असलि नामखौ आं सोंसै आरोना मादैनि नामखौ दे असलि नामखौ खिथादो मादै असलि नामाथ' आंनिया महिनी रामचियारी आरोना ओमफ्राय गामिया अबेयावमोन गामियाथ' ओरैनो अरिजिनेलथारा आंनिया बाक्सा आरो ओमफ्राय दा बर्तमान जों थानाया जाबाय गुवाहाटी आइएसबिटि खाथियाव गणेशपारा खाथियावनो माथो ना खाथियावनो ओमफ्राय आब' गिताबो फैदोंमोन ना ओमफ्राय दा सिमेन्ट सापरियाव दंथ'यो आरोना दा एसे फैगोन इयो दा फैथ'वाखै बियो रुमाव दंथ'यो सानैबो फैदो बिसोरो मादैदो आब' गितादो फैदों आब' गितानि मेथाइ दङ बेनिखायनो जोङो माने जोंनाव लिंहरनाय जाबाय आरोना आलासि जाखोथ'थ' सिमेन्ट सापरियावसो दंमोन बिसोरो ओमफ्राय बेवहाय लिंहरथ'बाय बिसोरखौ आङो बिराद गोजोननाय मोनदों आरोना दिनै माने बे शुटिंआव सबखौबो माने सिनायजोब्बायबो नुजोब्बायबो मोजां मोनदों आरोना मोजाङाथ' बिराद आंबो बिराद गोजोननाय मोनदों आरोखि थारमाने बे सिमेन्ट सापरियाव गोदान जायगाफोरखौ नुनानै ना माने मोनायाव बारा मोजां मालाय आगोल फैदोंमोनबाबो माने मोजाङै इदि बेरायनो सिगाङो फैदोंमोन खोमा ना दिलीप लानि हाबायाव फैनाय बायदि फैदोंमोन दिलीपनि फिसालानि हाबायाव फैदोंमोन ना फैदोंमोन दा माने बिराद माने गायनाय फुनाय बा नोंसिनि बे जायगाया एलेकाया थारमाने माने गोबां गिदिर ना गिदिंबाबो गिदिंख'नो हाया खिन्थु बिराद परिबेसफोरबो मोजां मोनदों आरो फैनानै थेंक इउ दे मादै माने सोमखोर आरो एखेबारे टाउननिस्राय माने गामिफोरा एसे मोजांसिन आरोना जोबोद मोजांसिन टाउनावथ' आरो इमान माने टाउनसो होननानै मोजां नुहुरो खिन्थु गामिफोराव साबसिन आरोना बिदिनो एथ'ग्राब गारि मथरबो जोंना माबा जाया नालाय ना लामाफ्राबो ट्राफिक जाया नालाय मोजाङानो मोनसे बाथ्रा सोंनि आं मादैनाव मा मायथाइनिफ्राय फिल्म बानायबोजेननाय मादैया मायथाइया जाबाय 2000निफ्राय आङो गिबि गुवाहाटियाव थानायावनो माने फिल्माव गाजेनदों आरोखि बे फिल्मनि मुङानो जाबाय माबा बालन्दा टप 10 बेखौ आङो रङिया घग्रा माने केकवाटी होनना बुङो आरो बे गामियाव माने जौ संनाय आरो सेरेब सावनाय माने पार्टआव आङो बालन्दा टप 10आव बे एक्टिंखौ लाग्रोजेनदों आरो फार्स्ट टाइम आरो बिनिफ्रायनो जागायलांबाय दासिमहालागै ना आं नायबाय थायो मादैनि फिल्मफोरखौ बिराद इन्टारेस्ट नाङो आरोना ओमफ्राय गोबां दं ओमफ्राय मा मायाव हाबजोबखो दे बुंना होदो आङो बे माने 2000निफ्रायनो जितु आङो फिल्म गाबोबाय थानाया माने बाजै सना दं हासिनि दौलेन आरो माबा इंलिश सिस्टार
I am going आरो माबा दंमोन मा होनो सायराम गाज्ला सायराम गाज्लायावनो आङो आंनि साखन्द्रि बे साखन्द्रा नामखौ मोनदों आङो गग्लासिखाव माबा दङ मा होनो हांमा हांसा बेनिफ्राय आरो मा होनो बिनानाव गोदै औ आरो गोबां माने फिल्म दङ आरो माने नामफ्राबो गोसोआव थाबाय थाया गोबां दङ आरो नै दा नैबे फिल्मा हांमा नैबेयावबो एसेबाबो नुजासिगोन आरोखि बिनि थाखायनो सिमेन्ट साफरियाव थाफैनाय जादों आरो बे फिल्मावनो गितास्रियाबो माने गान मेथाइ खनगोन आरो ना बिराद गोदै गारांजों मेथाइ खनसिगोन आरो आब' गितायाबो माने आं बिराद मोजां मोनो माने नायबाय थायो जोङो मेथाइफोरखौबो आब' गितानिखौ मानसियासो दा सफैथ'दिया सफैगोन उनाव दायो सिमेन्ट सापरियावनो दंथ'यो गाइस दे जों मोनायाव जों थांसिगोन दायो मोनायाव गाखोसिगोन ना ट्रेनाव गाखोबाथाय लानांसिगोन आरो जागोन दे थेंक इउ मादैनिसिम गोजोननाय थाबाय खिथानायनि थाखाय दे